200 बारायबाय वेलकम टू माय यूट्यूब चैनल डिएन फिन ब्लगाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आं मोनसे गोदान भिडिअ दा मैयानि आद्रा थानाय हाग्राखौ दाननो थांसै ओंखारबाय नै ओंखाम लाखाबाय फैसाया मा ओंख्रि संना दोनथाय आरो नै साइकेलजों ससे थांसै बिगोमानिसिम ओमफ्राय गारियाव शु रावनावनोसै सान्दुंआबो दुंखावना दोनैया सान्दुंआ पुरा बार गैया मा गैया थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ बरिया सान्दुं गोसाथार बिगुमानि न' मोनफैबाय मैयानि लाव बेगर बेमार जानाय बिथांनि सेकेन्ड मेहेरवारि ना ओइ सिखा थेक लानानै Ang deh, mesin mana? Mana? Halday begasnya halday, ayo mak. Halday. Letra. Ini siapa anu? Oh. Kunci. Harus ini kubang. Puri ya, Pak? Puri. Tangisai dari start hobai. Oi, second meherwari labe. Hey, garis di tak di rangata gini. Potong ta action. Di tho potong ta kali potong ta. Lagi to. Lagi to hitia sudah. Adar luga sini gario. Komputer ke di gue, Pak. Dah. Lagaw. मैयानि आद्रा थालांनाय दंमोन बेखौ दानस्रांनो फैबाय ओइया मैसो बिगुर बायदि सामरा मोदोमा गार्लफ्रेन्डजों खोथा रायलायबाय है आदा आं बेदि नांलाय दानस्रांगासिनो नै गोलोमबाय डेन्जार गिबिथाम नै सासेया सादा जाना दे रोखोम Tanga sada sana do. Musuh lagi. Bigur. Musuh lagi bigur ni samrajeng. Koslaw nanga. Nice. Hai, isor, atupray. Beनिफ्राय जाजोबबाय मैया आरो इसिं दं नायलांबाय थादों दाउ बासाया ओइथि दंमोन ला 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 ला
open. N'बो गैया बांबो गैया फ्रि जायगा आरो गलाब बिबार बायदि प्रपल खालामबाय थास' बिबार बायदि प्रपल होबाय आंलाय नोंखौ सना दें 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 आंलाय नोंखौ नायहैनो र' हैयाव दाउआ दोंखोमालै सिरि सिरि थांना नायखोमोन र' बेयावनो दंमोन दाउ बासाया नै दैथाम जाबाय लोगोफोर दैथाम माखा ओइ माखा सान्दुं थिं थिं बस मारै नांगौ कमननि सान्दुं ग्राब सान्दुङाव बरिया ओरैबायदि दुंखावदो सान्दुङा बै सानैया माबायदि गस्ला गानाबानो बुंनांगोन बिसोर सानैखौ दे माखा दै लोंदो बिथां थाइसुमफ्रा लागाव थाइसुमफ्रा ओइया बिसोरो मैदेर गिगासिनो ओंखायनो थाब थाब हाग्रा दानफायगासिनो मैदेर फैदोंनो ओइ सायाव मानसि ओइयाव सायाव मानसि ओइ लबार बागानाव दंनो मैदेर फैनानै जोंहा बसा नायना दो इया मैदेर ओइया न'नि सायाव इयाव मैदेर दंनो जोंबो थाब थाब हाग्राखौ दानफायनि ओमफ्राय न'आव थांसै दे थाब थाब मैसो फैगोर लागाव मैसो फैगोर थाब थाब बिखिनिया दङ मात्र 20 मिनिटनि टाइम Dapat jak dong, jak dong, jak. Unduna dong nu, muidra. Pada, mau tong seo, patong, muidir negra. Yau. Gakna nanti mudir negrew. Chalo. Ini fruit halir bagan.
slow. Iya moncek मैदेर नेग्रा ओरै मोनसे मैदेर नेग्रा गाखोना नायनोसै हेलौ Tania kok? Iya, apa lighter pun belum. Kamu udah lima. Musa. Musa. Hajar kok di sini? Oh, lima maksudnya. Mai kita masih udah ulang kumpul selesai. Coba teh kan ya usah apa lo? Ini cuma tuh mana? Di sini jam apa? Kau jadi sih, saya mau mau beli sekarang udah nggak, tapi nanggur sih. Mari kau lihat. Mas kena limur kuda. Ibu mau apa kau sekolah berbi? Lontai. Mako. Mako? Tengah gina deng kakno. Luar mana sih? Boria. Mas, buat nanti ni siap. Napa urah itu? Oh, bukan mulai. Talir bakan. Beneran, Bray. मैदेर नेग्रा मोनसे बेयाव मैदेर नेग्रा मैदेर फैना दं ओंखायनो नायनानै दं मैदेरखौ बेयाव लबार बागान Musa